बिथांमोना 17 बोसोर सासन खालामदोंमोन। आंनि बायदि गामिखौनो जुदि मावना होआखैबा, आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव 2000 मायथाइनिफ्रायनो आं खामानि मावो। आङो मिरु आबसुनि गाहाय नेहाथारि जादों, अब्लाबो जोंनि गामिखौ बिथांमोना मावनानै होआखै। दा बे दाया सोरनि? बे दायाथ' आंनि नङाना, बे दाया बिपिएफ सरखारनि। बिथांमोना जोंनि बायदि गामि जेरावनाखि जोङो फरायसा आफाद एबसुनि दैदेनगिरि दङ, अपजिसन पार्टिनि लिडारफोर दङ, अपजिसन पार्टिनि सोद्रोमाफोर दङ, बेफोरबायदि जायगायाव हानिबो फाट्टा मावना होआखै, लामा दालांबो बानायना होआखै। दा जों सरखार फैनायखाय दिनै जोङो जोंनि गामिजों लोगोसे गुबुन गुबुन गामिनि जायफ्रा हानि फाट्टा मोनाखैमोन, जों बेखौ मावनानै होदों। ओं, मावगोन बेखौ आसा खालामदों, नुहुरदों आरो बिनि थाखायनो बिथांमोना गिदों जे बेबाराव ओइबारबो बिथाङा जेननो हासिगौ। ओनसोलाव रायजो राजाखौ हानि पाट्टानि खोथा लानानै थगायहैदों। सानाय बिथांमोना 17 बोसोर सासन खालामदोंमोन। आंनि बायदि गामिखौनो जुदि मावना होआखैबा, आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव 2000 मायथाइनिफ्रायनो आं खामानि मावदों। आङो मिरु आबसुनि गाहाय नेहाथारि जादों, अब्लाबो जोंनि गामिखौ बिथांमोना मावनानै होआखै। दा बे दाया सोरनि? बे दायाथ' आंनि नङाना, बे दाया बिपिएफ सरखारनि। बिथांमोना जोंनि बायदि गामि जेरावनाखि जोङो फरायसा आफाद एबसुनि दैदेनगिरि दङ, अपजिसन पार्टिनि लिडारफोर दङ, अपजिसन पार्टिनि सोद्रोमाफोर दङ, बेफोरबायदि जायगायाव हानिबो फाट्टा मावना होआखै, लामा दालांबो बानायना होआखै। दा जों सरखार फैनायखाय दिनै जोङो जोंनि गामिजों लोगोसे गुबुन गुबुन गामिनि जायफ्रा हानि फाट्टा मोनाखैमोन, जों बेखौ मावनानै होदों। जों दिनै लामा मावना होदों, जों दालां मावनानै होदों। बिथाङा 10 बोसोर इएममोन। दिनै सालाखाथियाव जे हस्पिटाला जे देरनांगौ, बिनि थाखाय जेबो खालामाखै। आं माथ्र बोसोरसेल' मोनदों सालाखाथि ओनसोलाव एमएलए जानानै खामानि मावनाय। दा सालाखाथिनि स्टेट डिसपेन्सारिखौ आङो दायो मडेल हस्पिटाल सिएचसिआव आङो बेखौ आपग्रेड खालामना होबाय। खुरसा खाथियाव दायो साब हेल्थ सेन्टार जागोन, धोरोमपुराव दायो साब हेल्थ सेन्टार जागोन, निउ बासबारियाव दिनै साब हेल्थ सेन्टार जागोन आरो ब्रह्मपुरावबो दङ। दा बेबायदि सालाखाथि समस्थियाव मोनब्रै साब हेल्थ सेन्टार आरो सालाखाथिनि जे हस्पिटाल, बेयो मडेल हस्पिटाल जाबाय। बिथाङासो खालामनांगौमोन। 10 बोसोर बिथाङा इएम मोन, 5 बोसोर एमसिएलए मोन, खिन्थु बिथाङा गावनि समस्थियाव बेबायदि ना देहा फाहामसालिनि थाखाय खालामखो ना मा खालामखो? जेबो खालामाखै। दिनै बालाजान तिनालि, कालिफुख्रि, बासुगाव थांनाय लामाखौ दिनै आं आसाम मालायाव सोसनना होदों। बासुगाव थांनाय जिहेथु साम्फा दै, बेवहाय दिनै ब्रिज जासिगोन। बिथाङा हयथ' दा ओंखायनो गिदों, गिनानै बायदिसिना बुंदों। सालाखाथिनि रायजो राजाफ्रा बिथांमोना लोब लोब इउपिपिएल आव दिनै बाहागो लादों आरो आंखौ जे बाहाय बिजाथि हिसाबै हरबाय, दा बे हिसाबै दिनै रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों। क'क्राझारनि एमएलए हिसाबै बिथाङा क'क्राझार समस्थियाव जेरैबायदि मावदों, सालाखाथियावबो देरहानानै सालाखाथि बियाबनि थाखायबो गोबां मावगोन बेखौ आसा खालामदों, नुहुरदों आरो बिनि थाखायनो बिथांमोना गिदों जे बेबाराव ओइबारबो बिथाङा जेननो हासिगौ होननानै। गोजोन्थों।